हाय लोगोफोर गुड मर्निं फुंनि समाव मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सारांलांबाय इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो बे भिडिअखौ मोजां मोनोबा जायफोर आरो गोदान फैदोंब्ला लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो हाजासे लोगोफोरनोबो शेयार खालाम माबोरै होनोब्ला नोंथांमोननि सुबिदा होनायावसो आंबो मौकाखौ लानो हायो बेनिखायनो नोंथांमोनाबो आंनो हाजासे मदद होगोन आं बेखौ आसा खालामो दा आं गिबियावनो मोनसे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना नैबे सार्कोल गिदिंनाय दै सागरनि मोनसे नुथाय पिक्चारखौ नोंथांमोना नुदों 2021 आरो जानो गोनां गिलु बालु सोमोहोगोन नामा होननानै मोनसे फोसाव बिलाइ आरो बैगानिकनि मिथिनाय बायदि बे सार्कोला आरो जानो थाखाय आरो फैगौ बोथोराव गोबां गिदिर गिलु बालु सोमोहोगोन बायदि बेयाव मोनसे टेस्ट नायदों टेस्ट नायनाय बायदिब्ला जोंनिनो भारत हादराव मोनसे हादर गिलु बालु बोथोरखौ नायनानै बैगानिकनि बाहागो बायदिब्ला आरब सागराव जानाय बायदि सम्भावना जागोन बायदि बारहुंखाया 17-18 गुजरातआव बे अक्ट'आव जागोन होनना फोसावदों एबा जागोन बायदि बे भिडिअनि दारै मिथिहोदों जायफोर नोंथांमोना कर'ना भेक्सिन लाबाय नोंथांमोना मिथिगौ जायफोरा नैबे भेक्सिन फैनायखौ जायफ्रा बे भेक्सिनखौ लादों आरो नोंथांमोना नेगेटिभ पजिटिभ बेबादि मोनसे स्लिप मोन्दों आरो बे स्लिपनि गेजेरजों नोंथांमोना नैबे स्लिपखौ नाय नैबे स्लिपआनो नोंथाङा बिजिथ' जानायनि उनाव नेगेटिभ पजिटिभनि बे स्लिपखौ मोनो नोंथांमोना बे सुंद'यै बे कर'नानि माबाखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय जायफोरा आरो थुजाबाय बिथांमोना मिथिगौ नै लोगोफोर बे मोनसे आरो बलिउडनि गोदान फिल्म राधे इउ आर मस्ट वान्टेड ब्रेन्ड नैबे राधे फिल्मा गोदान रिलिज 13 मे मैयानिफ्राय जादों रिलिज नोंथांमोना टिभिआव नायबा नुनो मोनगोन नङाबा नेटआव बोबाबो नुनो मोनगोन नैबे गोदान रिलिज जानाय दिनैनिफ्रायनो गोबां फोसावदों आरो नोंथांमोनाबो खायसे नुबाय जानांगौ लोगोफोर आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो नैबे कर'नानि जाथायखौ माखासे कर'नाया माबे बेमारजों रुजुजायो बे बाथ्राखौ गोबां मानसिनि सिगाङावनो आरो गोबां मानसियानो बुंदों जे गिबियाव कर'नाजों माने कर'ना मोनोब्ला एबा कर'नाया जुरिजेनो गगा मोननायजों आरो देहा लोरबांथिजों दुरबलजों खमजुरि जानायजों माने बांसिन सोनारो जाहैदों कर'नाया बेखायनो बेयाव फोरमायनाय बायदिब्ला आं मिथिनाय बायदिब्ला देहाखौ बेसेबां फ्राद आरो गरम लाखियोब्ला कर'नानिफ्राय जों जानगाराव थानो हायो होननानै फोरमायथिदों आरो देहा सोलेरखौ गरमै लाखिनानै जुदि गगाबो मोनहोयो आरो देहाखौ गोख्रों लाखियोबा कर'नाया नोंनि सोलेराव सन्देरनाय नङा होननानै नैबे रोखा बेखायनो सोलेरखौ जोङो गावनि देहा सोलेरखौ गोख्रों गोरा लाखिगोन आरो गावनि देहायाव माब्लाबाबो गगा मोननायखौ लाबोहोआ आरो गावखौनो गोख्रों लाखियो बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय लोगोफोर जोबोद दुखुनांथावना बे कर'ना बोथोरा नोंथांमोना बे पिक्चारखौ नायनानै गोबां दुखु जारलाजों नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा आं बेनि बेलायैनो आं फंनैसो बुंनो सानो सोरबाबा जानो गैया जालांबाय सोरबाबा खामायनाय बन्द' जालांबाय साख्रि बाख्रि थालांजोब्बाय मावनाय दांनाय थालांजोब्बाय आरो सोरनिबा मिजिं थांखिफ्रा फेलें जालांजोब्बाय सोरबा फरायनांगौ समाव फरायनो मोनासै गोबां दुखुनांथाव नोंथांमोन नायलाय दिनै आरो बेसेबां दिन आरो लकडाउनजों आरो बेसेबां दुखु दाहाजों न'आव एरसोनानै आरो मा मावना जागोन जेब्ला न'नि थानायाबो जानानै जोबलाङोब्ला आरो कर'नाया जुदि जोबनानै थाङोब्ला दिनै मानसिया बेसेबां हालोदाव आरो बेसेबां गाहायाव आरो बेसेबां दुखिया जागोन दिनै नोंथांमोनाबो बे अनजिमाखौ सानना नायदों जानांगौ 24 घन्टायावनो जुदि 9.62 लाख जुदि मोनसे रायजोआव जुदि बेफोरबायदि अनजिमाया बाङोब्ला जोंनि मानसिनि अनजिमाया बेसेबां खमायलांगोन आरो जायफोर थैनानै थाङै माखासे कर'नाखौ गिनानै मावनो दांनो मोनै मानसिफ्रा मा अबस्था जागोन होमब्ला नोंथांनि थानायखिनिया जानानै जेब्ला इयुनाव नोंथाङा माजों फुन्जि आरो न'खरखौ दानो हागोन बे समयसाया नोंथांमोनखौ सोमोनांदों नंगौना नङा नोंथांमोन आरो नेक्स्टआव लोगोफोर एबा रायजो राजाफोर आंनि भिडिअखौ जाय सुबुं फेमिलिफ्रा नायदोंब्ला आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानो रेशन कार्डनि मोनसे गोदान आपडेट फैदों बे रेशन कार्डनि आपडेटखौ नोंथांमोना खायसे आरो सोलिबायबो दंखायो खोमा गिबिनिफ्रायनो एसे गेजेर खन्दनिफ्राय सोलायनाय आंबो एसे मिथि मोन्दों आरो दा आरो गोदान आपडेट फैदों होनदों जायफ्रा बे आपडेटखौ खालामना लायोबा
नोंथांनि थाखाय गोनांथिथार जागोनबो होनदों आरो जायफ्रा रेशन कार्डनि दारैबो नोंथांनि माखासे केबिन पजिटिभ नेगेटिभखौबो बेयाव मोनसे टेस्ट लागोन होननानै खोनानो मोनदों आरो नोंथांमोनाबो मिथिबाय जानांगौ। लोगोसे आरो नैबे दैज्लां बोथोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव दाब दाब जायगायाव आरो दा अखाया होगासिनो दैज्लां बोथोराव आरो बे बोथोरानो गोबां गथ' गथायखौ गिनो गोनां गोरलै गथ'फोरखौ सोरबाफोर फुख्रियाव गब्र'नाय सोरबाफोर दैयाव बोहैलांनाय आरो गोबां गिलु बालु समस्या सोरबा दैबानाजोंबो मानसि थैनाय आरो दा कर'ना बोथोरजों लोगोसे आरो दैबाना आरो गोबां बायदि रोखोमनि समस्या बुहुमनि बेलायाव बेखायनो नोंथांमोन गाव गावखौ सांग्रां आरो गथ' गथायखौ रैखाथि लाखिनांगौआ नों आं बिमा बिफानि दायथ'। बेखायनो नोंथांमोननो गिबियावनो बे दै बानायनि सोमोन्दै नोंथांमोननो जानो गोनां जाथायफोर दङब्ला बेफोरनिफ्राय बासायना थानो हागोन जायफोरा भिडिअखौ नायनानै लादोंब्ला। आरो बे समस्या आरो दैबानाया जेब्लाबो दैज्लां बोथोराव फैयोनानो नङा होमबा, बेनिखायनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय गाव गावखौ सांग्रांथि थानो थाखाय। आरो नैबे लास्ट भिडिअ नोंथांमोन गोमोथाव खौरां, खायसे माखासे मानसिफ्रा कर'ना पजिटिभ मोननाय मानसिफ्रा खायसे नेगेटिभबो जायो नालाय, जायफोर बे पजिटिभ मोननाय समाव जि मोनसे ब्रासजोंनो हाथाय फुबाय थादोंमोन बे ब्रासखौ फुबाय थानाङा होननानै बुंदों आरो पजिटिभनिफ्राय नोंथाङा नेगेटिभआव फैदोंब्ला उनाव बे ब्रासखौनो इउज खालामफिनोब्ला नोंथांनाव कर'ना पजिटिभ जानो हागौ होननानै गोबां सोमोन्दो गिनायखौ लानानै मानसिफोरखौ सांग्रां जानो थाखाय गोबां टेकनिकजों नोंथांमोननि इउज खालामनायखौ मिथिहोनो आरो गोसोखांनो थाखाय बेयाव फोसावदों आरो नोंथांमोननोबो आं खोन्थादों। आरो बिनि ब्रास बैनि ब्रास बेलेग बेलेगखौ दाफु, गावनि ब्रासखौनो फुबाय था आरो नेगेटिभ पजिटिभनि आरो बे कर'ना बोथोराव गोबां गावनि खुगायाव इउज खालामनाय आखाइयाव इउज खालामनाय आरो खिबु सुनाय गोबां बाहागोआव जोंनि गाज्रि जिराद दांनाय, अमा आदार होनाय, दाउनो आदार होनाय, गोबां लेथ्रा दांनाय, थोरसि लथा सुनाय बेफोराव नोंथांमोना हेन्ड वास आरो गावखौ सांग्राङै मोजाङै लाखिगोन होननानै बे जोबथा भिडिअ लास्टआव नोंथांमोननो मोजाङै फोरमायहोबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामलां नोंथांमोन। होनबा नोंथांमोननि गेजेराव बाय।